गेट सिफायना खालामजोब्बाय नै हिनजावफोरनावसो बिहरना मोननाय नंगौ एक नम्बरावसो नै फै आजां गाजां लाइन थानांगासिनो नैबेनोमोन मेन गेटआ बेजों सोआखै हाबनानै नायबाबो सान्थि जाखानाय नङालै गेट नम्बर 2 ayo adang-adang manci gate number 2 ayo pakla janganलै birat golau lain 3 number line nya dia 3 number gate jeng habgan nah mending ha हिनजावफोरनावसो बिहरना मोननाय नंगौ आंनोबो गांसे बिहरदोरा दावखौनो दावखालाय नालाय 3 number gate दैखौनो लांमोनबावा माथो Dala jeng adang-adang lain malah habkangan jago sedikit mundur guys, nek kunurukum hamunbay kunurukum VIP आवबो दंमोन आंना टिकेटआ VIP आव नायला हाबला स्पेशलाव बाय मैया नुखादोंमोन ना भिडिअ'आव सोरथो नायदों दिनै जेनेरेलाव हाबबाय कुनुरुkum नायसै दा बिराद खस्थ' मोजां गोजां मानसि ओरै देखायनाय बिराद मानसिफोर हाबनो मोनाखै सिबायफोर बिराद गोजान गोजाननि मानसि दंफैयोमोन ओरैनो थांफिनजोबनांसिगोन बिसोरो गेलारिफ्राथ' बुंजोब्बाय नै ओरैबायदि हाउसफुल आलासि जायगायानो थोआ गेट सिफायना खालामजोब्बाय नै लागाव गेट सिफायना खालामजोब्बाय नै लोगोफोर गेट सिफायनानै लागायबोजोब्बाय गेटआनो बायबाय होनबा लहानि गेटआनो आयो जेनदेरलै गेटआनो लाखिनो हाया मानसिजों बोरै हाबायबायोब्रा Azang-azang manis ayo. Hah?
गोरोंजोबखाबाय नै निग्र'फोरखौथ' मानो बायनांगौब्रा बर'फ्रानो दाब दाब मेरला जि मोजां मोजां जोग्रा दङ खना खना बोरमा जोग्राफोरखौ लिंना लायबानो जायो खामानि गैया बे गुबुन जाथि माबानो मानो फैसा हरगारलाबायनांगौ लांनो हाबानो सोगोन थिनो हायो नङालै हनै बक्सियानो सोलाव हलायबाय निग्र' फाग्ला मालाय राजस्थानना बिराद मोजां मोजां जोयो जोंनानो खामानि गैसिना बड'लेण्डनानो हाबबायमोन दा स्पारबो जाया जोग्राबो जाया मा जानांगौ बे बड'लेण्डना थोद बिराद अयनायलै दासो नै अखा हानानै द्रप जानानै खेला जाफिननो नागिरबाय जोंना बड'लेण्ड एफसिया गरसे जाना दंलै राजस्थानजों जोबनायनि थांनाय गेम जोबनायनि न'आव थांखांजोबनो नागिरबाय नै ओंखारदावबोजोब्बाय एबार फालोनो जोबनायनि